प्रमोद बर'आ जा हमनानै ला 5 बोसोराव गावनि थानाय रुमखौ ओरैबायदि सनानि रुम बायदि बानायनानै ला खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद सिरियास आरो इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जोंनि बिटिसि दा फैबाय थानाय समाव जा 2025 निफ्राय गोदान आरो फिन मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथाङा सरकारखौ सालायसिगोन आरो थांनाय 5 बोसोराव मानगोनां प्रमोद बर' सार बिथाङा बिटिआरनि सरकारखौ सालायदोंमोन दा बेवहाय बिटिसि सेक्रेटारियेटआव मोनसे भिडिअ क्लिप भाइराल जागासिनो जे माखासे बिपिएमनि सापर्टारफोरा जाय थांनाय समाव मानगोनां प्रमोद बर' सारा बिटिसि सेक्रेटारियेटआव गावनि केबिनखौ ओरैबायदि हाई क्वालिटी 5 स्टार हटेलनिफ्रायबो आरो बेनिफ्रायबो बांसिन स्टेन्डार्ड माखासे बेफोरबायदि केबिनखौ बानायना लादों दा बिदि माखासे भाइराल जागासिनो दङ बिनि सायावनो आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर थारैनो नैबे बाथ्राया जोबोर साननो गोनां जे माखासे पलिटिक्सआव थाफाग्रा जायफोरा माने पलिटिक्सजों हेफाजाब होफाग्रा जायफोरा उन थाफाग्रा आरो सोरबा ससियेल मिडिया जाय पार्टीनि ससियेल मिडिया बाहायग्रा बिथांमोना माखासे सेक्रेटारिनि जे लांगोनायाव थांनानै बा रुम सिङाव हाबनानै ओरैबायदि माखासे भिडिअ क्लिप बानायदों जाय सेक्रेटारिनिफ्राय गासैबो बिटिसिनि डेभेलपमेन्ट खामानि जायखि जाया खामानि बा रायजो राजाफोरनि खामानि बे सेक्रेटारिनिफ्रायनो जायो सरकार सालायनाया बे सेक्रेटारिनिफ्रायनो जायो अब्ला बैहाव थांनानै माखासे सापर्टारफोर पार्टीनि सापर्टारफोर बा सोरबा इउटुबारफोर सोरबा ससियेल मिडिया बाहायग्राफोरा बेयाव जानला मानला थांनानै जुदि भिडिअ क्लिप बानायहैनो हालायोब्ला दा बे सेक्रेटारिनि मुलाम्फाया मा जागोन नैबेहाय माखासे इउटुबार आरो माखासे सानैसो बिपिएमनि सापर्टारफोरा थांनानै आरो सासे एडभकेटबो दङ बेयाव एडभकेटआबो थांनानै बे बिटिसि सेक्रेटारियेटआव माखासे थांनाय 5 बोसोरनि जे प्रमोद बर'नि सरकार बै प्रमोद बर' सरकार सालायबाय थानाय समाव माखासे प्रमोद बर'नि सायाव जे भिडिअ क्लिपखौ लानानै बे सेक्रेटारियेटआव जाय प्रमोद बर' थानाय माखासे केबिननि जे भिडिअ क्लिप बानायहैनाय बे माने जोबोर साननो गोनां जे प्रमोद बर'आ जाय सेक्रेटारिनि रुमाव थायो बियो 5 स्टारनिफ्रायबो हाई क्वालिटीनि स्टेन्डार्ड माने केबिन बानायनानै लादों होननानै दा माखासे बिपिएफनि सापर्टारफोर बिथांमोना भिडिअ क्लिप बानायबाय थादों थारैनो बे बाथ्राया गनायजाथावना गनायजाथावै आं नोंथांमोननो फोरमायगोन नोंथांमोना नैबे ससे भिडिअ क्लिपखौ नायग्रो टप फ्लोर नैबे मामोन बेले VIP लबि वाव VIP लबि ये अच्छा जिरायनो ओमफ्राय ओरैहाय लाइट गैबावला बाथरुम लेट्रिन बिसिना बेहाय प्रमोद बर'नि VIP लबिनि सिंनि रुम बेहाय बेड दङ आरो बेड 5 स्टारनि बायदि बिसना लेडिसनि बाथरुम माबा माबि दङ टयलेट मा हिसाबै बेवहाय लेडिस बाथरुम थाखो बिनि रुम नैबेलाय सेक्रेटारियेटनि सिङाव सेक्रेटारियेट अफिस हाई क्वालिटी बेफोरो टप क्लास हाई क्वालिटी थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय भिडिअ क्लिपआव नुदों जे थांनाय 5 बोसोराव प्रमोद बर'आ सेक्रेटारियाव जेबायदि रुम बानायनानै लादों मोनसे केबिन जाय सासे अफिसारनि केबिना माबायदि जायो सासे सीएमनि केबिना माबायदि जायो
दा नैबे बुस्थुखौ माखासे BPF नि सापर्टारफोरा बेखौ माने भिडिअ क्लिप बानायनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव दिन्थिदों। तब्ला नोंथांमोना साननानै नायदो बेवहाय सासे एडभकेटबो थांफादों जायखौ बिमल चन्द्र मुसाहारि नामा होननानै बुङो बर'नि उकेल दे। दा बिखांबो आं मानिबाय। दा बिथांमोननि सायाव बुंनांगौ बाथ्रा जेबो गैयामोन। नाथाय रायजोफोरखौ दि माखासे मेगन खाना बायदि गोरोन्थि लामाजों दैदेनलांगोन नैबेनि थाखायसो नैबे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों। दिनै सेक्रेटारियाव थांनानै बे नंखाय बांखाय बेफोरबायदि जुदि भिडिअ क्लिप बानायहैलायनो हायोब्ला बै सेक्रेटारियालाय मा जाखो? जाय सेक्रेटारिनिफ्रायनो गासैबो डेभेलपमेन्ट खामानि रायजो राजाफोरनि अनुष्ठान प्रसेसथि गासैबो जाबोयो। रायजो राजाखौ खुंबोनाया BTC सोरखारनि जे पावारा बै BTC सेक्रेटारिनिफ्रायनो जायो। अब्ला बै जायगाया जुदि स्टेन्डार्ड नङाब्ला बै जायगाया जुदि एसे रैखाथि गोनां नङाब्ला अब्ला जाय गुदियानो रैखाथि गोनां नङाब्ला बिजुआलाय बोरै माने थावरिना थानो। दा बेफोरबायदि अब्ला थांनाय 17 बोसोराव दि BPआबो मानगोनां हाग्रामा महिलारि साराबो जे सोरखाराव दंमोन 17 बोसोर अब्ला हाग्रामा महिलारि सारा बबेबायदि केबिनाव थायोमोन बबे केबिनाव थायोमोन माबायदिमोन बिनि रुमा बेखौबो दिन्थिनांगौमोन। जुदि बेफोरबायदि प्रमद बर'आ जा हमनानै ला 5 बोसोराव गावनि थानाय रुमखौ ओरैबायदि सनानि रुम बायदि बानायनानै लाबाय ओरैबायदि 5 स्टार हटेलनिसायबो बांसिन बाब आरो स्टेन्डार्ड बानायनानै लाबाय। दा अब्ला मानगोनां हाग्रामा महिलारि साराबोथ' सोरखार सालायदोंमोन ना बिथांनि केबिनखौबोथ' नायनांगोन। अब्ला दिनै जोंनि रायजोफोरनि गेजेराव जे BPF सरकार फैनायनि उनाव दावराव दावसि खालामनाय एना एनि खालामगोनब्ला बैफोरबायदि माखासे सुबुंफ्रा खालामगोन जाय दिनै सेक्रेटारियाव स्टेन्डार्ड नङा। अब्ला बेवहाय माखासे बाथ्राबो बुंनाय नुदों जे लेडिसबो दं लेडिसनि माने बाथरुमफोर दङ जेन्ट्सनि बाथरुमफोर दङ बे बोरै थानो मोनगोन। आच्छा बे मोनसे अफिस जानानै बेवहाय गोबां गेदेमा सुबुंफ्रा फैगोन आलासि फैगोन थाफैगोन रायज्लायगोन बेयाव जुदि लेडिस जेन्ट्सनि वाशरुम थायाब्ला थ' बे मा जागोन आरो बे टयलेट रुमफोरखौ जे दिन्थिलायनानै बेबायदि माबायदि नाय होननानै खोन्थादों बेथ' एसेबो गनायजाथाव नङा। दा नोंथांमोना एसे आन्दाज खालाम। दा बेफोरबायदिखौ जुदि सेक्रेटारिनि माखासे बाथ्राफोरखौनो जुदि ओरैनो नंखाय बांखाय खालामना रायजोफोरनि सिगाङाव माने प्रमद बर'खौ लाजि फोनांनाय बा थांनाय 5 बोसोरनि सरकारखौ लाजि फोनांनो साननाया बे माने बिराद गेदेर गोरोन्थि आरो। दिनै बेवहाय थांनायखौ नुदों MJ ब्रादारमोन थांदों आरो बेवहाय एडभकेटमोन थांदों। बिथांमोनाथ' मा बुंनो रायजोफोरनि सिगाङाव मा फोरमायनो सानदों। दा बिदिब्ला नोंथांमोना साननानै नाय जुदि इन्डियानि जे राजभवनखौनो नाय इन्डियानि राजभवनाव जुदि थांनाय समाव जोंनि इन्डियानिनो मुंदांखा सासे मिसाइलमेन साइन्टिस्टआनो राष्ट्रपति जादोंमोन APJ आब्दुल कालामआ। अब्ला बै APJ आब्दुल कालामआ जोबखांनायनि उनाव गोदान आरो दायो प्रेसिडेन्ट जानानै दङ जाय हादोरगिरि द्रौपदी मुर्मु। अब्ला बैबोथ' बिनि जायगायाव थाहैनो हानाय नङामोन ना बिनि केबिन बिनि अफिसफोराबोथ' एसे आलादा जानांगौमोन। दिनै हाग्रामानिया आलादा जाबाय प्रमदनिया आलादा जाबाय। अब्ला बे बाथ्राखौ मा फोरमायनो सानदों मा फोरमायनो सानदों बे बाथ्राखौ एसे नोजोर होनांगोन एसे साननांगोन। दा बेफोरबायदि नंखाय बांखाय माखासे भिडिअ क्लिप लानानै रायजोफोरनि सिगाङाव माखासे एकदम सैथो माने बुंनो थाङोब्ला प्रमद बर'आ माने गावनो बिराद माबा खालामना लाबाय आरो दा गावनि थानाय खिनिखौ सनानि बायदि खालामबाय नाथाय पाब्लिकफोरखौ जेबो नायासै। दा बेफोरबायदि बुंहैनो नागिरदों आरो बै सेक्रेटारि अफिसाव थांनानै। जुदि सेक्रेटारिनि अफिसनि जे केबिनफोरा जुदि स्टेन्डार्ड नङाबा बेयाव गोजाननिफ्राय इन्डियानिफ्राय बाहेरनिफ्राय आलासिफोर फैगोन बेयाव नायफैगोन इनकुवेरिफोर जाफैगोन अब्ला बैफोर गादा गुदा बायदिसिना मोजां नङि जेबो स्टेन्डार्ड गैयै जेबो माने डेक'रेसन गैयै जायगाफोरखौ नुलांबा इसेबां टाउन BTCआ होननानै थ' बेफोरबायदिथ' बनामाथ' जालांखागोन ना। जुदि प्रमद बर'नि न'आव बेफोरबायदि मोनब्ला प्रमद बर'नि न'आव थांनानै जुदि बेफोरबायदि नुहैयोब्ला बे बेलेगमोन। नाथाय बे जाहैबाय जेनेरेल रायजो राजानि थाखायसो गासैबो रायजो राजाफोरनि थाखायसो। दा बे सोरबा पार्सनेलनि थाखाय नङा। जे सरकार दाखांनायनि उनाव मानगोनां हाग्रामा महिलारि साराबोथ' बे जायगायावनो थाहैगोन।
अब्ला सानदो सरकार मोनसे फैब्ला BTC सेक्रेटारिखौ सेफायदो आरो गोदान लुलायदो BTC सेक्रेटारिनि अफिस केबिनफोरखौ सेफायदो गोदान मोनसे सरकार फैबोला आरो गोदान बानायलायदो दा बेफोरबायदिसो जागोन जाय आउट कान्ट्रिफोराव गुबुन हादोरफ्राव जों खोनायो जे सोरबा प्रेसिडेन्टनि रुल थानाय समाव बे प्रेसिडेन्टआ जाय फैगोन बियो जाय बारलांनाय प्रेसिडेन्ट बिनि जायगायाव थाया बेखौ देफाय दुफाय खालामनानै गोदान माने गावनि जायगाखौ लायो गावनि बायदियै गोसो बायदि बानायनानै लायो दा राजानि बायदिसो जाहैबाय बे दा नैबे बाथ्राया गोबां साननो गोनां बेखायनो आं सानदों जे भिडिअ क्लिप बानायबाय बे भिडिअ क्लिप बानायनाया जोंनि राजाफोरनि थाखाय गनायजाथाव नङा बेफोरबायदि खालामनाया आरो जोंनि रायजो राजानि गेजेराव दावराव दावसि एना एनि लाबोनायनि अनगा जेबो नङा होननानै सानो दिनै नोंथांमोना नुदों MJ ब्रादारा गावनि बिसिखौनो जेबो सलुसन खालामलानो हायाखै गावनि बिसिजोंनो दा मोनसे नोंथांमोना पस्ट होनाय नुदों नोंथांमोना MJ ब्रादारनि जे चेनेलाव थांनानै नाय आं फरायलायला MJ ब्रादारा गावनि बिसि गावनि गथ'खौ लानानै मोनसे पस्ट होदों दा अब्ला गावनि बिसिजोंनो गोरोबनो हायाखै रायजो राजाफोरखौ दिनै नंखाय माखासे पलिटिक्सनि पावारखौ लानानै पलिटिक्सनि लाबालाबनि थाखाय नंखाय बाथ्रा फोसावबाय थानाया बे मोजां नङा बे माने जोबोद गनायजाथावि आरो जाय सेक्रेटारियाव थांनानै बेफोरबायदि प्रमद बर'आ बेफोरबायदियाव थायोमोन बेबायदियाव उन्दुयोमोन बेबायदि जायगा बानायनानै लादों दा बेफोरबायदि बुंनाय बाथ्राया एसेबो गनायजाथाव नङा बे माने रायजो राजाफोरनि गेजेराव माने गोनो गोथो लाबोनानै दावराव दावसि खालामनायनि अनगा जेबो नङा दा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो दा गोबां बाथ्रा बुंनांगौ दङ नाथाय बुंजोबनो हाया भिडिअआ बिराद गोलाव जायो नोंथांमोना नायनो बायो नालाय दा बेखायनो आं नैबे ससे बाथ्राखौ आं नोंथांमोन फोरमायबाय आरो लाइटआ एसे माने प्रब्लेम होबाय थादों आप डाउन जादोंना खोमसि स्रां जाबाय थादों दा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो